Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ आसामाव कर'ना गाग्लोबजागिरिनि देहायाव मोननो हादों ब्लेक फांगास सिलचर मेडिकेल कलेजाव गिबि ब्लेक फांगास बेरामि सिनायथिनो हानायनि उनाव गिथावना थासारि जानानै दं फाहामसालियाव मिथिनो मोननाय बादिब्ला बे बेरामाव गाग्लोबजाग्रा आलोक देब मुंनि 45 बोसोर बैसोनि सुबुङा सिलचरनि थागिबि थांनाय माखासे सान सिगां बे सुबुङा कर'नायाव गाग्लोबजानानै सिलचर मेडिकेल कलेजाव थिसनजादोंमोन मैया सुनिबार खालि बिथांनि देहायाव ब्लेक फांगास थानायखौ हमनो मोननो हायो होनना मिथिहोयो काछार जिल्ला प्रशासननि मिडिया कोअर्डिनेटर सुमन चौधुरीया नैथियाव दङ मुम्बाइआव बर' लाइमोननि रुंसारि जानाया कर'नाजों नङामोन मैया सनिबार खालि सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि खग्रा कसारी गामिनि थागिबि महेन्द्र बर'आ कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायाव रुंसारि जानाय खौराङा सैथो नङा गावनि नखरखौ लाना रैखाथि आरो फसंथाननि थांखिखौ लाना मुम्बाइनि कम्पानियाव रां आरजिनो फैनाय महेन्द्र बर'आ मेलेरिया बेरामजों एमजिएम कर'ना सेन्टार देहा फाहामसालियाव रुंसारि जादों मख'नो गोनांदि बिथां महेन्द्र बर'आ कर'नाजों रुंसारि जादों होननानै नंखाय खौरां गोसारदोंमोन थामथियाव दङ चिरांनि काजलगावआव हेन्डमेड ग्रेनेड गारना दोननायनि सन्देह दिनै 1:30 समाव चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जिल्ला नायबिजिरसालि कर्टनि लांगोनायाव हेन्डमेड ग्रेनेड दं होननानै खौरां मोननाय जादों बे जाथायनि सायाव चिरां पुलिसा नायबिजिरगासिनो आरो सन्देह खालामनाय बेसादखौ पुलिसा नंगौना नङा बेखौ संदानगासिनो दं बे बेरफ्रुग्रा ग्रेनेडनि लिरथाया खमैबो 1.4 किल'ग्रामसो जागोन होनना पुलिसा सन्देह खालामदों चिरां पुलिस नायगिदिंगिरि गौरब उपाध्याय बिथाङाबो बे जाथायनि जायगायाव नुजाहैना बुंथियोदि बिथांमोननि पेट्रलिं खालामग्रा दोलोआ फुंनि 6:30 समाव फोरमायहरदोंदि चिरां जिल्लानि जिल्ला नायबिजिरसालि कर्टनि लांगोनायाव मोनसे सन्देह खालामजाथावना बेसादनि थफ्ला मोनदों जायनि सायाव ग्रेनेड लिरनाय दं दा बेखौ पुलिसा बेंखननानै दोनदों जाहाथे बे खाथि खालानि रायजो राजाफोरा हाबसनफैया ब्रैथियाव दङ क'क्राझाराव सानै ड्राग्स लागिरिखौ हमदों क'क्राझार पुलिसा मोनसे स्रोद सोलोंनि बिथाजों संदाननानै थांनाय शुक्रबाराव सानै ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरखौ हमनो हादों हमजानाय ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरखौ बङाइगाव हाफासारा ओनसोलनि थागिबि 25 बोसोर बैसोनि राहिम आली आरो क'क्राझार वार्ड नाम्बार 8 नि थागिबि 23 बोसोर बैसोनि लासि औवारी होननानै मिथिनो मोन्दों हमजानाय ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरनिफ्राय गंनै आबुं कन्टेनार गं 8 लांदां कन्टेनार आरो ड्राग्स सोबग्रा सिरिन्जबो बोखांनो हायो होननानै पुलिसा फोरमायो बाथियाव दङ वाट्सएपआव भिडिअ कल खालामना जेंनायाव गोग्लैदों सासे देहा फाहामगिरिया माखासे सान सिगाङाव गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों मोनथिनो मोन्दोंमोन दि फेसबुक वाट्सएप एबा गोदान नाम्बारजों फन फैबा हमनो नाङा बेखौ हमोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ नाथाय गोबां सुबुंफोरानो बेखौ नंखाय बुंदोंमोन नाथाय बे बाथ्राया नंखाय नङा बियो थार फोरमान जाबाय जाय एखे जाथायानो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीभिल साबसिडियारि हेल्थ सेन्टारनि देहा फाहामगिरि आमिनुल हक बलबनजों जादों बिथांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला साननैसो सिगाङाव फेसबुकआव फ्रेन्ड रिक्वेस्ट खालामदोंमोन बेबादिनो लोगो जानानै उनाव वाट्सएपनि गेजेरजों भिडिअ कल खालामनानै रेकर्ड खालामना लानानै माखासे नायथावै भिडिअजों दाजाबनानै भाइरेल खालामगोननि हुमखि होनानै रां दाबिदों होननानै बिथाङा फोरमायदों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।